खुलुमबाय आंनि मुङा थरायना सागरिका दैमारि बादाय नं 19 दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि दैदेननाय थामथि देंखोनि आयदा बाथौ धोरोमानो बर' सोदोमस्रिनि गुदि फुंखानि सायाव लिरनाय आंनि सोरजिलु गियानखौ फरायथिनो आखायाव लानाय जाबाय। खुलुमबाय। आयदा बाथौ धोरोमानो बर' सोदोमस्रिनि गुदि फुंखा। बाथौ धोरोमा बर'नि आंगो गुदि धोरोम। बाथौ सोदोबनि ओंथिया बा माने मोनबा, बार हा दै अर अख्रां, थौ माने सानथौ। बे मोनबा मुवानि सिङाव हाबसोना थानाय मावगोमा गोहोनि गोथौ सानथौ। बे मोनबा बाथौनि सोरजिगिरियानो जादों इसोर बोराइ बाथौ। इसोर बोराइ बाथौआनो सोरजिगिरि, फालिगिरि, फोथैगिरि, फोथांगिरि गासैनिबो गुदि। जागायनाय सोदोमस्रि होनोब्ला हारिमु, धोरोम, आसार, राव, थुनलाइ, सोलोंथाइ, रांखान्थि, राजखान्थि फारफ्रोमबो बिथिङाव आबुं जौगानायखौ बुङो। सुबुं माहारिखौ मोनथाम थाखोआव रानदों बर्बर, जाजाबर आरो सोदोमस्रि। बर्बरा जाबाय जाय जुनादबादि जिउ खाङो, जायहा गाननो जोमनो, जानो लोंनो थानो थि न' बां गैया बिसोरनो बर्बर। जाजाबरा जाबाय सोदोमस्रि नङै जोबोद गाहाय थाखोनि। थांखि बर' हारिखौ जौगानायाव बाथौ धोरोमनि फुंखाया गोबां बिफाव लादों एबा बिहोमा होदों, जायनि थाखाय जों बर्बर जाजाबर थाखोआव थायालासे सोदोमस्रि मुं मोनदों। बे सोरजिलु गियाननि सायाव सावरायनायानो आंनि बे फरायनां आयदानि थांखि। खान्थि बे सोरजिलु गियानखौ फरायसंनो आं मोननै खान्थि बाहायदों, जेरै आं गावनो नोजोर होनाय आरो धोरोम बिजाब नायनाय। गुबै आयदा बाथौ धोरोमानो बर' सोदोमस्रिनि गुदि फुंखा माबोरै जानो हाखो बे आयदानि सायाव आं सावरायगोन। बाथौ धोरोमाव मावनो आरो मानिनो गोनां गोबां नेमखान्थि दङ। नेमखान्थि फालिनानै इसोरखौ सिबिनायनि खान्थियानो धोरोम। धोरोम मानिनानै सोलिब्ला गोसोआव निस्थार फैयो। गोसोनि निस्थारानो सुबुंखौ जिउ फोलावो आरो देरहासारनाय लाबोयो। बेफोर धोरोमारि सानस्रि नेमखान्थिफोरखौ फोरोंलांनाय मुलुग संसाराव बाथौ देहाजों दाजा हरनाय गियाननि गुरु फिरि गाहेला सानसुमै, सानथौगिरि, सायख'गिरि, सुजुगिरि, रनसायगिरि, महरगिरि, धोरोमगुरु महरै उजिफैनाय 18 जरा बाथौ बोराइ बाथौ बुरैफोरनि गुणानो बुहुमाव दिनै बर'फोरखौ मोगथां फुरियाव रंगिना संगिना समायना संसार जाना हायना बरहा सोदोमस्रि जिउ दानो थुलुंगा होदों। 18 जरा गुनगोनां गुरुफोरा होलांनाय सोदोमस्रिनि गियान फुंखाया जाबाय मोनसिंसिं बोराइ मोनसिंसि बुरै उजिजेननाय मानसि गिबिग्रो बोराइ बाथौनि सोमोन्दै फोरमायलांजेनग्रा। सि बोराइ सि बुरै गिबि इसोरनि सोरजि आरो सानथौ संदानगिरि। इहु बोराइ इहु बुरै खेराइ सोरजिनानै मोसानाय मुसुरनाय फोरोंलांजेनगिरि। हाफा बोराइ हाफा बुरै धोरोम सुजुगिरि। खुरिया बोराइ खुरिया बुरै खाम सोरजिजेनना दामनो फोरोंलांजेनगिरि। महिला बोराइ महिला बुरै जथा सोरजिगिरि। बोरलि बोराइ बुरलि बुरै राव थुनलाइ सोलोंथाइ रनसायगिरि। सं बोराइ सं बुरै जोंलारि सानथौगिरि। खैला बोराइ खैला बुरै सि आरो सिजौनि गेजेराव खाजाबनायनि आगोरगिरि बाद आरो संबिजिर संदानगिरि। आग्रां बोराइ आग्रां बुरै दानाय लुनाय आगर आखाइ दिहुनगिरि। जौमोन बोराइ जौमोन बुरैया आसार बिजिरगिरि। हाजो बोराइ हाजो बुरै फुननि लामा संदानगिरि। गंगार बोराइ गंगार बुरै राजखान्थिगिरि। रजं बोराइ रजं बुरै आइजें आइला दिहुनगिरि। हासुं बोराइ हासुं बुरै सानथौगिरि। एमाव बोराइ एमाव बुरै मुलि संदानगिरि जाउनगिरि। आहम बोराइ आहम बुरै अजा मोन्थोरगिरि। माइनाव बोराइ माइनाव बुरै आबाद मावजेनग्रा आरो राहानिगिरि। बिसोरनि अननायावनो सुबुंनि मोनसे जेनिबो आथोब हारिमा आब्रुथि महर मोनदों। जों रायज्लायनाय राव जोंनि आबुर गोनां धोरोमनि सोलोंथो आबाद मावनाय दानाय लुनाय हेबनाय मोसानाय मुसुरनाय रावनिबो सोलाव नङा। बेफोर गासैबो बाथौ बोराइ बाथौ बुरैमोना सोरजिखाना होलांनाय जाउननि थाखायसो बर' हारिनि हारिमुवा रंगिना संगिना सोदोमस्रि महर मोनदों। थास्लिमनाय गोजौआव सावरायनायनिफ्राय जों हमदांनो हाबायदि मोनसे सोदोमस्रि हारि जानो थाखाय जिबादि आबुं आखुथाइजों
फारफ्रोमबो बिथिङाव आबुं जौगानाय जानांगौ। बेफोर फारफ्रोमबो बिथिङाव माबोरै जौगानो हागोन बेखौ जोंनो आफा इसोर बोराइ बाथौआनो 18 जरा बाथौ बोराइ बाथौ बुरैनि जोहै फोरोंलांखादों। बेखायनो जों बेफोर गियान सोलोंथाइखौ बाथौ धोरोमनि गेजेरजोंसो मोननो हायो। दिनै जाय हारिहा गावनि आंगो राव धोरोम गैया, बेफोर हारिया दिनै दाउसा मावरिया बादि आलाय सिलाय जानांदों। नाथाय जों बर' हारिया दिनै गावनि आंगो राव धोरोम दंखायो, जायनि थाखाय जों गावखौ दिनै बर' हारि होनना सिनायथि होनो हादों। जों जोंनि बर' हारिखौ जौगानायाव रावनिबो सोलाव लानाङाखै। बाथौ धोरोमानो जों बर' हारिखौ आथिखालनि गोनोखोआरि मुगायाव सैथो आरो सोरांनि लामाजों हान्थिलांहोगासिनो दङ। बे गियानजोंनो आथिखालाव फोरोंगिरि, धोरोमगुरु, डक्टर, राजखान्थि, फालांगि, रांखान्थि, खौसेथि, दोहोन बायदिनि बिथिङाव जौगानो हादों। नाथाय जों जेब्ला बाथौ धोरोमखौ सिबिनो रोङामोन, अब्ला बर' हारियाबो बर्बर जाजाबर बादि जिउ खुंदोंमोन। जेब्लानिफ्राय बर'फोरनाव बाथौ धोरोमनि गियाना हाबदों, बै समनिफ्रायनो बर'फोरा फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जौगाबोबाय। बाथौ धोरोमनि दारैनो थानसालियाव मोनसे थि गानग्रा जोमग्रा, दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनायाव गाननाया रंगिना संगिना गाब गोनां आरो मोनसे सोदोमस्रिनि नेरसोन। बेबादिनो फैयै फैयै गुबुनारिफोराबो दिनै बर'फोरखौ बाथौ धोरोमनि फुंखानि थाखायनो जोंनि फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायखौ नुना बाख्नायनो हमदों। भद्र, खौसेथि, नोरोम, सोदोमस्रि गोनां हारि होनना बाख्नायदों। बेखायनो बर' हारि महरै थांना थानो थाखाय बाथौ धोरोमखौ नांथारगौ। मानोना बाथौ धोरोमासो बर' सोदोमस्रिनि जौगानाय सोदोमस्रिनि फुंखा। बर' हारिया दिनै बाख्नायजानायनि गुबै जाहोनानो जादों बाथौ धोरोम। जाय गुनखौ सोदोमस्रिनि गुदि फुंखा गियाना जोंनि बाथौ धोरोमावसो दं। जाय गुनखौ 18 जरा गुरुनिफ्राय मोनो। गुबुन धोरोमाव नाथाय बेफोर गुनखौ मोना। बेखायनो जों दाद गोहोजों बुंनो हायो, बाथौ धोरोमासो बर' सोदोमस्रिनि गुदि फुंखा।